आलासिफ्रा फैबाय बुंबायना आं नायजाया खोनानाय बेनो आंना फिसाजोआ लोंदो जेबो गैया औ दे जागोन दैबो होफैयासै नै आइ दै लाबो दै आइले थोलांबाखान सिथो थोर हाखु दाखु दाजा थोलांबाखान सिथो नै बिफा हे नै आंनिबो फिसालाया नोंसाजोखौ फसायखाबायमोन आं दानो बुंथ'नो हानाय नंला बिफाबो गैया उनाव खोन्थानायसै दे जागोन दे बिदिबा मोनाबायबो थांसै दे होमबालाय दे खुलुमबाय दे थांनायसै प्लिज आनंखौ लोगो हमनो बै जायगायाव